गुड मर्निं गाइस दिनै नै फुंबिलि समनि मोनसे भिडिअ लाबोलायबाय गाइस लायलांबाय थादों होनबा भिडिअखौ नोंथांनि सिगाङाव दिनै देखायगोन बे जोंनि बल गेलेग्रा फोथार आरोना बेखौ देखायगोन आं गाइस दे होमबा नायलांदो बैनो आरोना जोंनि फिल्डार बियो दसे लाबाय आरोना दसेबाबो नायदो 1 मिनिटबाबो नायो आरोना नोंथांमोना नैबेयो आरोना बै बे गलखि खुन्थिया आरोना गाइस गाइस नैबे जोंहानि फुख्रि आरोना गाइस सान्दुङा मोदाननायखाय बारा मोजां नुवाखै अबस्था गैखाला आरोना खानायफ्राबो नै जाथि जाजोब्बायलै गाइस मा बुंबावनो हानोबो मोनाखै हानो सानब्लाबो बेनो आरोना गाइस माने बैहाय जोंहा न' दङ नैबेयावनो आं भिडिअ आगारफैयो आरोना गाइस नैबेयावसो जोंनिया नेट नाङो नालायथो न'आवथ' खनसेबो नांखाया थोबसेबो नाङा माने फनबाबो नाङा आरोना गाइस ओरैनोब्लाबो थैनो थांब्लाबो नेटआ नांखाथारा होनजायोसो बायसान्सआव आरोना गाइस नैबेयाव फैबासो आङो नैबेयाव फैनानैसो भिडिअ हगारो आरोना गाइस आरो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो देखायनो सानबावदों ओरैजाय देखायगोन आरोना गाइस र' ओइथिंबो दं नै जोंहा माने बैहाय माइ गायो आरोना बै नुहुरनाय खिनिखौ ओरैजाय नैबे जोंहानि फुख्रि नायालाय दङ गाइस इयाव दायो जोंना ना हगारनाया 2 केजिसो जासिगोनदां मासेयाव आरो फुवानबो हगारनाय दं गाइस माने बिसोरबो देरबाय आरोना सेमोन थांनाय बोसोरनावबो हगारनाय दं बेयाव बे जोंहानि फुख्रियाव आरोना आरो नै बेनो 15 आगष्टआव नै जोंना बेयावनो गेलेनो मोनो माने बै बे गंसे खुन्थियाखौ माबाखौ मा होनो औवा दालायखौ बख'ना दोनो आरोना आरो नै ओरैबो दङ ओइथिंबो नै जोंनियावनो गेलेयो आरोना सम सम आंबो गेलेयो आरो नोंथांमोना नुबाय जानांगौ नै होनबा फैफिनलायबाय गाइस नोंथांमोना आंनि बे 4000 वाच टाइम हावार्सखौ कमप्लिट खालामना होदो गाइस सापर्ट खालामदो गासिबो नायलायदो भिडिअखौ नोंथांमोननि अननायावनो जाहाथे आंनि चेनेला मोजाङै मोजां ग्र' जानायनि दे होमबा एसेनोसै नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन